गुड मर्निं गिबियावनो कमेडियन बि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आरो लोगोसे जों दिनै थांनो नागिरदों नब'सिटि माने जोंहाबोमोननाव माने बाहागि संमिलन ना मा होनो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ माबायदि जायो आरो माबायदि जागोन इन्टारेस्टिं जायोना जाया आंबो मिथिला दा थांनोसै माबायदि बाहागि संमिलन आंबो थांफेराखै दिनै फार्स्ट टाइम बाहागि संमिलन माने गासिबो जाथि खुरमानि सिनायथि लालायनाय रायलायनाय दा बेयाव थांनो नागिरदों आङो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला फाइनेलि नब'सिटि नारायणपुर सिमलाबारि सफैबाय बेनो आयंमोनहानि न' आरो ओरैजाय दादिमोनहानि न' बेयावनो मेन प्रग्रामा आंनि आफा आरो आंनि जोनोमगिरि आइ बोनसि बसुमतारीनि मुङै जों दिनै सेथि बाहागि सम्मेलन बाहागि फोरबो फालिथाय जों खालामनो आखायाव लादों आरो बेनि गिबि खेब जों सिगां बिदि बाहागि सम्मेलन एबा बाहागि फोरबोखौ खुंफेराखैमोन गोबां साननायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों जों दिनै गुबुन गुबुन जायगायाव दाब दाब जायगायाव थाहैनाय गासिबो बाहागिफोरखौ जों ज' बुथुमनानै दिनै जोङो ज'यैनो मोखां नायलायनाय खनसे मोजां गाज्रि रायज्लायनो आरो जोंनि इयुन जोलैफोरखौ जों मोजाङै फोरोंलांनो होननानै जों दिनै नैबे बाहागि फोरबोखौ जों फालिनो आखायाव लादों आरो बेनो जाबाय गिबि खेब दिनै बे गामिनि सिमलाबारि गामिनिनो नारायणपुराव बे जोनोमगिरि जायगायाव दिनै आंनि बिमा बिफानि मुङै जोंनि दिनैनि बे मोनसे गेदेर प्रग्रामखौ जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो बे हाबाफारियाव गिबियाव जोङो जोंनि मान होलायनाय लालायनाय बे हाबाफारिखौ जोङो लानाय जाबाय बेखायनो गिबि गिबियावनो आङो मानगोनां दिनैनि बे जोंनि बाहागि फोरबो फालिथाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय दाब दाब जायगानिफ्राय आंनि मानगोनां आंनि सोमोन्दोनि सोरबा बिजामादै भागिन लोगोसे आदा बाजै लोगोसे आंनि फिसौजो फिसौला आरो लोगोसे आंनि बंस गासैबो बाहागिफोरखौ आङो गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय दा आङो नैबे समाव दिनै बे न'खरनि गिबि दालाय बेनिफ्राय जिथु रोदा बारायलांनाय बे दालायफोरखौ आङो फारि फारियैनो सिनायथिखौ होनाय जागोन आरो जोंनि जिमान नुजाथिफैनो हानाय बाय बाहागि दङ बाय बाहागिफोरखौ आङो फारसेनिफ्रायनो सिनायथि होनो आखायाव लादों बेखायनो आं सिनायथि होनाय लेखा जाहाथे साफ्रोमबो जोंनो नुजाथिफैनाय बाय बाहागि आरो आलासिफोरनि सिगाङाव जाहाथे गसंनानै गावनि सिनायथिखौ होयो आरो अननानै सिनायथि होनाय समाव जाहाथे बयबो सिनायथि लानाय समाव जाहाथे बयबो आखाइ खबनानै होयो बेखौनो आं खावलायखाबाय गिबियावनो आङो आंनि न'खरनिफ्राय सिनायथि होनो आखायाव लाग्रोदों आइ आफानि न'खर बेनिफ्राय गिबि आंनि मानिजाथाव सिबिजाथाव अराय खुलुमजाथाव आंनि आब' सरला बसुमतारी गामि जाबाय भक्तपुर बे सरला बसुमतारी आब'खौ आङो नैबे गामिसिम फैनानै सिनायथि होनांगौ रायजोनि सिगाङाव दे आखाइ खबनानै सिनायथि जायगायाव सिखारनानै खुलुमबाबो जागौमोन दा Yang tak ada.
जायगानिफ्राय सिखारना खुलुमबाबो जागोन दे। आबौआ गावनि सिनायथिखौ लाबाय जोंनिनो गिबि देरसिन आबौ बियो आरो बिनि उनाव जाहैबाय आंनिनो अराय सम आंखौ अनबोग्रा अराय सम आंखौ दैदेनबोग्रा गोबां खस्थ' खालामनानै गोसोआव गोबां आबेग जायो आशीर्वाद बे आंनिनो सिनायलु जाबाय आशीर्वादा गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं आखायाव लादों आदानि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायदों धीरेन बसुमतारी आङो खावलायदों आदाया सिगाङो मोजां समाव जोबोद न'खरनि थाखाय सानोमोन गोबां खस्थ' खालामबोदोंमोन न'खरनि थाखाय आदानि दैदेननायावनो दिनै जोंनि बे न'खरा मोनसे समाव ग्रोम ग्रोम जाबोदोंमोन बेखायनो आङो अराय सम आदानि सिमांनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बेनि उनाव आं सिनायथि होना लादों आंनि अराय सम जोबोद दुखु खस्थ'जों देरबोनाय बेबो जय बर' जय जाथों दे जय बर' जय जाथों बे नैबे हाबाफारियाव दिनै नुजाथिनो हादों मुङा जाबाय प्रमिला बर' आरो बिजामारिनि मुङा जाबाय राजचन्द्र बर' बेखौनो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय आंनि जाथि खुरमा आरो आंनि बिहामजो जानाय सोमोन्दो गासिबो आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे अनलायनाय थाथों गसाया जोंनि अनलायनायनि बेन्दोंखौ लाखिथों आरो जोंनि जाथिनि जिथु थांना थानायनि जिथु सक्ति बे सक्ति जाहाथे गसाया जाहाथे जोंखौ गोरा खालामथों आरो दिनैनिफ्राय जाहाथे जोंनि उन समाव जोंनि जाथि बंश जोङो बोसोरफ्रोमबो जों बेबायदि फालिगोन आरो बे फालिनायाव जाहाथे साफ्रोमबो जाहाथे बाहागो लायो आं बेखौ गासैबो जोंनि बाहागोफोरनिसिम आंनि बिबाजै सोमोन्दोनि बिदा सोमोन्दोनि आयं सोमोन्दोनि आंनि बिहामजो सोमोन्दोनि आंनि भागिन सोमोन्दोनि बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरबाय जाहाथे बयबो बाहागो लाथों। हेल' एभ्रिवान दाख्लैनि भिडिअखौ आं दिनैसो होनो सोलाबदों इउटुबाव मानो होनोबा समखौनो मोनाखैमोन एडिट बानायनो आरो एडिट बानायनायावबो बुहुत माने जाथिफोरखौ सिनायथि होनायखौ गासिबो भिडिअखौ हगारोबा माने 1 रिंगानिबो बारा जायो बेनिखायनो आङो माने दानस' ओरैनो दा 10 मिनिट मेक्सिमाम 9 मिनिटनि माने 9 मिनिट 10 मिनिटनि भिडिअ बानायबाय आरो नोंथांमोनाबो सोरबा जाथि फोरबो फालिथाय फालिफेरबाय नामा माने बाहागि फोरबो फालिथाय माने बाहागो फोरबो फालिथायखौ माने दादिया ओरैबायदि खोथा बुंदों जे जायनाखि जाथि माने बाहागिफ्रा गोमालांजोब्बाय बिदा फंबाय बिबौ आबौमोननि माबाफ्रा गोमालांजोब्बाय बैफोर गोमानाय जाथिनि माबाखौ माने बाहागिफोरखौ माने दाख्लैनि बे माबायाव बोखांनाय जादों आरो फैदोंबो गासिबो आंबो मोजां मोनदों मानो होनबा सिनायलायै आलासिफोरखौ सिनायलायनानै आरो जोबोद गोजोननाय मोनदों दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि बाहागि फोरबो फालिथाय फालिफेरबाय नामा बेखौ आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो लोगोसे शेयार खालामना होदो।